खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 25 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 8 आघन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिया मोनसे गोनांथार खामानियाव जोंखांगोन। खामानिनि बिबाङा बांनो हागौ, नाथाय फिथाइया मोजां जागोन। रांखान्थियारि हालोदा साबसिन जागोन, नाथाय खरसानि सायाव एसे सामलायनाय लाखि। नखरनि मोनसे आयदानि सायाव नोंथांनि बोसोनखौ गनायना लानाय जागोन। गोहोनि थाखोआ मोजां थागोन। नोंथांनि गोसोआव गोदान सानस्रि ओंखारगोन। मोनसे गोजाम बिथांखिया दिनै फिन गोख्रैथि मोननो हागौ। फोथायथि दंब्ला मोनफ्रोमबो जेंनाया गोरलैसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोजा गाब। वृषभ राशि। धैर्यजों लानाय थिरांथाफोरा दिनै नोंथांखौ मुलाम्फा होगोन। मावख'आव नोंथांनि बिहोमाया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर नुजागासिनो दं। सोमोन्दोफोरा गोदै जागोन। गावनि सावस्रिखौ जोथोन ला, बांद्राय मेंनायनिफ्राय गोजानाव था। माबा मोनसे मोजां खौरां मोन्नायनि खाबु दं। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइया मिजिंथिनायफोरनिफ्राय बांसिन जानो हागौ। नोंथाङा जिउआव दिदोमथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि आत्मबिश्वासआ नोंथांखौ गोब्राब थासारिनिफ्राय बारग'नायाव मदद खालामगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थिजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरजों लोगो मोनलायनाया गोजोनथाव जागोन। दावबायनायनि खाबुबो दं। नोंथाङा सावस्रियाव जौगानायखौ मोनदांगोन। दिनै मोनसे गोदान मावथांखि जागायनायनि नेरसोन नुजागोन। नोंथाङा गोसोआरि महरै रेजें आरो गोसो गुदुं मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनो गोनां जायो। नोंथांनि सहायनाया नखरारि आयदायाव गोबां हेफाजाब होगोन। नोंथांनि साख्रियाव दिदोमथि थागोन आरो गोदान खाबुफोराबो ओंखारनो हागौ। रांखान्थियारि बिथिङा सरासनस्रा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलियाव नों गोसोआरि गोजोनखौ मोनगोन। नोंथाङा माखासे गोजाम सिनथाफोरनिफ्राय उदां मोनगोन। नखराव मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां आरो निला गाब। सिंह राशि। दिनै लानाय नोंथांनि थिरांथाया नोंथांनि जाफुंसारनायखौ थि खालामगोन। खामानियाव गोख्रैथि फैगोन आरो गोदान खाबुफोर नुजागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। सासे गोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। दिनै नोंथांनि व्यक्तित्वआ बयखौबो गोसो बोनो हागोन। आद्रा थानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुवा गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि गेजेरजों मोजां फिथाइ मोनगोन। खामानियाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोरा जोबोद मोजां। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। सासे गोदान सुबुंजों लोगो हमज्लायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। दिनै फिसा नाजानाया गोबां मुलाम्फा लाबोगोन। गोसोआ खुसि आरो समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें फान्थाव गाब। तुला राशि।
दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो थासारिखौ समानथि आरो धैर्यजों सामलायगोन। नोंथांनि साख्रियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। नोंथांनि रांखान्थि थासारिया दिदोम थागोन। सोमोन्दोआव गोरोबलायनाया बांगोन। नोंथाङा सावस्रियाव जौगानायखौ मोनदांगोन। फोथायनाया बांगोन। दिनै नोंथांनि कूटनीतिआ मोनफ्रोमबो बिथिङावनो मुलाम्फा गोनां जागोन। न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रुफानि गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि गोथौ बुजिनाया दिनै गोबां जेंनाफोरखौ सुस्रांगोन। फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव दावगागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम लोगोनि बोसोनआ बाहायजाथाव जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। दिनै खैफोदगोनां खामानिफोरावबो जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि नुजाथिनाया बयनिबो गोसोखौ बोनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मुगा गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। थालांनाय खामानिफोरा थाबैनो सिगांलांगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। दावबायनायनि खाबुफोर दं। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। सावस्रि मोजां जागोन आरो बेयो नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। दिनै नोंथांनि मुङा मोनसे गोथार समाव ओंखारनो हागौ। गोजाम लोगोफोरजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानिखौ आबुं थिरांथा लानानै जाफुंसारै फोजोबगोन। खामानियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनाया दिनै फैनो हागौ। सावस्रिया मोजाङै थागोन। गोनां मानसिफोरनि लोगोआ दिनै नोंथांनो मोजां खाफाल लाबोगोन। फोथायथि बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों मुगा हा गाब। कुम्भ राशि। नोंथांनि गोदान सानस्रिफोरा दिनै मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि खामानियाव रोंग'थिफोरा बयखौबो गोहोम खोख्लैगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। सोमोन्दोनि सायाव फोथायनाया बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान रां थिसननायनि बाथ्रा साननो हायो। सावस्रिया गोख्रों थागोन। दिनै नोंथांनि मावथांखिया गोलाव समनि मुलाम्फा लाबोगोन। मोनसे गोनांथार आयदायाव बयबो नोंथांनि बिबुंथिखौ मान होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सानबोलावरिया नोंथांखौ मोनसे गोदान लामा दिन्थिगोन। खामानिथिलियाव मोनसे गोदान जागायजेननाया जाथावना दं। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां मिजिं दं। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया बांगोन। सावस्रि मोजां थागोन नाथाय जिरायनाया गोनां। मोनाबिलियाव नों खुसि मोनगोन। नोंथांनि सोरजिथाया दिनै बयखौबो गोहोम खोख्लैगोन। मोनसे सिगांनि खोमानाय खाबुआ नोंथांनि लामायाव फैफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।